हेलो गाइस आं दिनै नोंथांमोननो मानि ट्रान्सफार खालामनायनि सोमोन्दै फोरमायगोन। दानि बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि मुगायाव मानि ट्रान्सफार खालामनायखौ रोंनानै थानाया जोबोद गोनां। जोंनि गोबां मानसिफोरानो दासिमबो मानि ट्रान्सफार खालामनायखौ रोङा। गोबाङानो बेंकनि खुलिनायखौ जों नेबाय थायो दासिमबो। बे साइन्स एन्ड टेक्न'लजिनि मुगायाव जों बेंकनि खुलिनायखौ दासिमबो नेबाय थायोब्ला जोबोद जाम्बा जागोन। बेनिखायनो जोङो मानि ट्रान्सफारखौ बोरै खालामो बेखौ आं दिनै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। नोंथांमोना रोङाब्ला नैबे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनानै लानो हागोन। जोङो बेखौ ट्रान्सफार खालामनो थाखाय जोङो एन्ड्रइड मबाइल एबा कम्पिउटार नांगोन। फार्स्टआवनो जों प्ले स्ट'राव थांनानै जोङो मोनसे एपखौ सार्च खालामनांगोन। भीम एपनि दारै जोङो ट्रान्सफार खालामनो हायो। फनपेजोंबो हायो, पेटिएमफोरजोंबो हायो, इन्टारनेट बेंकिंजोंबो हायो। आं दा नोंसोरनो खोन्थानो नागिरदों भीम एपजों बोरै मानिखौ ट्रान्सफार खालामो बेखौ आं दिनै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों रिभिउ खालामनानै दिन्थिगोन। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर आं दा भिडिअखौ जागायनोसै। भीम एपआव क्लिक खालामबाय आङो। लडिं जागासिनो दं, अपेन जाथ'वाखै। बे भीम एपआ नोंथांमोनाव गैयाब्ला बेखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लानांगोन। आरो नङाबा आंनि भिडिअनि डिसक्रिपसननि सिङाव थांनानै लिंकआव क्लिक खालामनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो नांगोन। अपेन जाबाय भीमआ। बे भीमखौ नोंथांमोना इनस्टल खालामखांनायनि उनावहाय मोनसे एकाउन्टजों रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बारखौ होनो नांगोन आरो। एकाउन्टजों रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बारखौ होदो, ओमफ्राय मोनसे जायखिजाया पासवर्डनि बायदि पासवर्ड लानो थिनगोन आरो। दा आं लाखांखाबायमोन पासवर्डखौ, बेनिखायनो आं लाखानाय पासवर्डखौ होनोसै। नोंथांमोनाबो नोंथांमोननि लानाय पासवर्डखौ होबानो जाबाय। आं होखांबाय, नै प्लिज वाइट जागासिनो दङ। बेनिफ्राय नैबेदि अपसन नुजाबाय, ट्रेन्सफार मानि। नैबे सेन्ड अपसनावबा नों मानि ट्रान्सफार खालामनो हागोन। रिकुवेस्ट खालामहरफिननाय माबाफोर जायोबा मोनसे रिकुवेस्ट खालामहरफिननो हायो। स्केन माइ इनफरमेसनाव नायनानै ट्रेन्जेक्सनाव नों लेनदेन खालामनायखौ नुयो। सोरनाव नों बेसेबां रां हरदोंमोन बेखौ नुगोन। प्रफाइलाव गावनि माखासे डिटेल्सफोरखौ नुगोन आरो बेहाय। बेंक एकाउन्ट, बेहाय गावनि बेलेन्सखौ नायनो हायो। माइ बेनिफिसियारिस बेखौ नांथ'ला, बेखौ थांथ'ला जोङो। दानिया नैबे मानिखौ बोरै सेन्ड खालामो, रांखौ, फैसाखौ, बेखौ आं दिनै नोंथांमोननो दिन्थिसिगोन। नैबे सेन्ड अपसनाव क्लिक खालामनांगोन आरो। रुल लिरनाय दंना बेहाय क्लिक खालामबाय आङो। बेनिफ्राय सोरबा बै नोंनि लोगोआ भीम खुलिखानाय दंबा डाइरेक्ट कन्टेक्ट नाम्बार नोङो हरनो हागोन आरो। बेनिफ्राय बांसिन मानसिनाव थाया नालाय, बेनिखायनो एकाउन्ट नाम्बारजों हरनायखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै। नैबे A/C+IBC कड दंना, थारमाने बेयो एकाउन्ट नाम्बारजों हरनाय आरो बेयो। बेयाव क्लिक खालामनांगोन आरो, बे कन्टेक्टआव नांला। बेखौ क्लिक खालामबाय आङो। लडिं जागासिनो दं, अपेन जाथ'वाखै। अपेन जासिगोन दसे उनाव। एसे बिजि जादों, नेटनि खामानिथ'। नै अपेन जाबाय। बिसोर गासिबो बेंकनि नाम गोजा। एदित्य बिरला आइडिया पेमेन्ट बेंक, बेफोर बेंकनि नाम गोजा आरो। एयारटेल पेमेन्ट बेंक, एलाहाबाद बेंक, एलाहाबाद इउपि ग्रामिन बेंक, आद्रा बेंक, बेफोर गासै बेंक। HDFC बेंक, माबा बेंक, इउक' बेंक, बेफोर गासिबो थाजोबो आरो बेयाव। स्टेट बेंक गासिबो। थारमाने नों फैसाखौ जाय मानसिया हरगोन, बै मानसिया मा बेंकआव एकाउन्ट खुलिदों, बै बेंकखौ सेलेक्ट खालामनांगोन आरो नोङो। ओरै दंजोबो बेंकफ्रा, नायनांगोन नों। नै स्टेट बेंकबा स्टेट बेंकआव क्लिक खालामनांगोन। आरो इउक'बा नै गाहायाव इउक' दङ। ओमफ्राय बे इउक' बेंक। दा आंनि सासे लोगोआ एलाहाबादाव खुलिदों नालाय, बेनिखायनो आं एलाहाबादाव फैसा ट्रान्सफार खालामहरसिगोन आरो। नोंथांमोना नायदो, जेखिजाया गासैबो बेंकआवनो ट्रान्सफार खालामनो हायो। आं दा एलाहाबादाव आं ट्रान्सफार खालामनोसै फैसाखौ। नैबे एलाहाबाद बेंक, क्लिक खालामबाय आं एलाहाबाद बेंकआव। नै राइटसिन जाबाय, नैबायदि जाफैबाय। ओमफ्राय नों फैसाखौ जाय मानसिनो हरगोन, बै मानसिनि IBC कड, एकाउन्ट नाम्बार, बेफोरखौ होनांगोन आरो नों। बे नाम गासिबो होजोबनांगोन आरो बेहाय।
बेयाव मा बिदों बेखौ होजोबनांगोन आरो बै मानसिनि नामखौ एकाउन्टनि नामखौ बे पासबुकआव थायो पासबुकनिफ्राय नायना होनांगोन आरो बेखौ एकाउन्ट पासबुकआव थायो आङो होनोसै बै लोगोनि सासे लोगोनि आइएफएससि कोड नाम एकाउन्ट नाम्बार बेफोरखौ होनोसै आरो एकाउन्ट नाम्बारनि बेहाय कनफार्म होनाय एके बेयाव होनायखौनो बेयाव होनांगौ एके कनफार्म नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनानै बे सेन्ड अपसन नुदोंना गाहायाव बे सेन्ड अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय आरो बेनिफ्राय नों बेसेबां रां हरगोन फैसाखौ बेसेबां सेन्ड खालामगोन नों मानिखौ बे अपसनाव बेहाय जाखाङो आरो एमाउन्ट जाखांगोन आरो नेक्स्टआव लोगोफोर आं बेहाय मोस्लेट खालामना होदों ब्लार खालामना होदों बै आं एकाउन्ट नाम्बार टाइप खालामनायखौ नुयिनि थाखाय नोंथांमोना गाज्रि दामोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबा नोंथांमोनाबो हमनो हाखागोन बेनिफ्राय नैबे सेन्ड अपसनाव क्लिक खालामनांगोन गासिखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव आं गासिखौबो कमप्लिट खालामखांबाय बेनिखायनो बे सेन्ड अपसनाव क्लिक खालामनांगोन सेन्ड अपसनाव क्लिक खालामनोसै आं क्लिक खालामबाय लडिं जागासिनो दं अपेन जाथ'वाखै नै अपेन जाबाय बायदि ओमफ्राय नों एमाउन्टखौ होबानो जाबाय नों बेसेबां हरगोन फैसाखौ बेहाय होननांगोन आरो जेनेबा आङो बेखौ बेसेबां होनो 200 होनसै 200 बांद्राय 200 बा 200 होला 10 थाखाखौनो होनसै 10 थाखा होबाय आङो बेनिफ्राय होखांबायथ' बेनिफ्राय नैबे माबाखौ होननांगोन आरो बेहाय बे सेभ खालामनाय सेभखौ खालामाबाबो जागोन सेभ खालामबा बे 10 थाखा थाबाय थागोन आरो आनसेभबो खालामफिननो हायो ओमफ्राय नैबे पे अपसनाव क्लिक खालामनांगोन आरो नै पे दंना गाहायाव बे पेआव क्लिक खालामबाय आङो पे अपसनाव दा बेनिफ्राय बिदि जाबाय कनफार्म होबानो बे थांसिगोन आरो दा आङो कनफार्म होनोसै कनफार्म होबाय आङो दा बेनिफ्राय बे कर्डआ गावबा गाव लानाय बे सिगाङाव लाखानाय बेनो इनस्टल खालामनायावनो लाखानांगौ आरो इनस्टल खालामना अपेन खालामनायावनो आंनि लाखानाय दं नोंथांमोननि लानायखौ होबानो जाबाय बेनिफ्राय नैबे राइट सिनाव क्लिक खालामनांगोन आरो गासिखौबो होखांजोबनायनि उनाव बै पिनखौ लिरखांनायनि उनावहाय माने इउपिआइ नि पिन दंना इउपिआइ बे इउपिआइ सिगाङाव लानो थिनखायो आरो बेखौ लाखादोंमोन आरो बयबो लाखानांगौ आं दा क्लिक खालामसै राइट सिन अपसनाव क्लिक खालामबाय आङो प्लिज वेट जागासिनो दं स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम मानि सेन्ड जाबाय साक्सेसफुल जाबाय 10 थाखा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम जोबोद साबायखर थाबाय अननानै नोंथांमोना भिडिअखौ गोबांनिफ्राय गोबां शेयार खालाम थेंक इउ सो माच